हेलो लोगोफोर गासैखौबो फुंबिलिनि मोजां हामलायहरबाय। मैया भिडिअ लाबोदोंमोन आं। भिडिअखौ आं आपल'ड होनायनि एसे उनावनो बाप आंखौ जिबायदि बुंहरबायलै फंबायमोना। आंथ' बेबायदि बुंहरफेराखैमोन, मानो बेबायदि बुंहरनायसोलाय? आंखौ माने बड'लेण्ड एफसिनि बेरेखासो बेबायदि होनना बुंहरबाय। आं बड'लेण्ड एफसिनि बेरेखा जायो? बड'लेण्डनि गस्लाखौनो गाननानै दं आङो। आंखि बड'लेण्ड एफसिनि बेरेखा जायो फंबायमोन? बड'लेण्ड एफसिनि बेरेखा नङाब्रा, नासो मानो बिदि सानो? बड'लेण्डनि गस्ला गाननाय मानसियालाय बोरै बड'लेण्डनि बेरेखा जानांगौ जाखो? बड'लेण्डआव थायाबा अबाव थानो जोंलाय ना? आरो बिदिनो सोरबा सासेया बुंहरबाय, बाप दायना नामा अजा नामा बेबायदि बुंहरबायलै सोरबा सासे फंबाया। बिदि बुंहरनाङालै फंबाय, बिदि बुंहरनाङाब्रा। गावसा खालि पजिटिभल' बुंजानो लुगैयो ना? पजिटिभबो बुंनांगौ, पजिटिभ बुंनांगौ, पजिटिभजों लोगोसे एसे नेगेटिभखौबो बुंनांगौ फंबायमोन, नङाबा जाया, मिथिबायना? मेरिट्सजों लोगोसे डेमेरिट्सआबो थाखायो। खालि मेरिट्सजोंल' खारलाङोब्ला मोनसे समाव मा जायो? गल जाहैयो। खालि पजिटिभल' सानबाय थायोब्ला नोङो गल जानोबो हागौ। ओंखायनो उनफिन फाफिन नेगेटिभखौबो मालाबा साननांगौ। मोजांल' सानबा जाया फंबायमोन, मोजांजों लोगोसे मालाबा गाज्रिखौबो सानलांफानांगौ आरो। दा मोजांल' सानबाय थायोब्ला मा जायो? गाज्रिया गाज्रियैनो थालाङो, फोसाबजाया। बिदियावनो गल जाहैयो उनाव, बेबायदि जायो आरो। दा नोङो सोरखौबा फोरोङोब्ला, नोङो स्टुडेन्टआ माबा मोनसे फिननायखौ रं होबाय बा फिननाय होनाया जायासै, अब्ला बेखौबो नोङो मोजां जादों होननानै बुंगोन नामा? बिदिथ' नङा फंबायमोन। माने गोरोन्थिखौ गोरोन्थि होनना बुंखानांगोन, गाज्रिखौ गाज्रि होननानै बुंनांगोन, आरो बे गाज्रिखौ फोसाबनानै लानो नाजानांगोन आरो। बिदिसो जोंना बेबायदि मोनसे ट्रेन्स जानानै दङ, माने नेगेटिभ बुंबानो एसे गाज्रि होननानै साननाय, बेबायदि मोनसे ट्रेन्स जानानै दङ। खिन्थु किसुमान बेलायाव नंगौ, नेगेटिभखौ बुंनो नाङा, नेगेटिभ साननाया गाज्रि। खिन्थु किसुमान बेलायाव नेगेटिभखौबो एसे साननांगौ जायो आरो। बे दा जों गोबां प्रेक्टिकेलि मोनो, खिन्थु पजिटिभजोंल' थांबाय थायोब्लाबो माखासे माबा दङ, ड्रबेक दङ, प्रब्लेम्स दङ आरो। मालाबा मा जायो? नेगेटिभखौबो साननांगौ जायो, गाज्रिखौबो साननांगौ जायो। बेबायदि बेयाव गोबां बाथ्रा हाबनानै दङ, बेफोरखौ बुंनानै फोजोबनो हाया फंबायमोन। दा आङोथ' नेगेटिभबो बुङाखै, आरो आं ओरैनो जा सैथोथि ट्रुथखौ आङो एसे लाबोनो नाजादोंमोन आरो। दा आंनि गोसोआव मा सानदों ना, आं मा नुगासिनो दङ, बेखौ लानानैसो आङो बाथ्राखौ बुंदोंमोन। नोंथांमोनाबो जाहाथे एसे एलार्ट जायो, जोंनि बड'लेण्ड एफसिनि प्लेयारफ्रा एसे एलार्ट जायो ना, एसे मोजाङै गेलेनो नाजायो, बेखौ लानानैसो आङो बाथ्राखौ बुंदोंमोन। दा बेबायदि बुङाबाबो जायाना, देरहागोन होननानै, खिन्थु एसेबो हार्ड वर्क होननाय बुस्थु गैयाबाथाय, नङा होमबा? एसे प्रिपारेसन गैयाबा देरहागोन बेबायदिजों देरहाया आरो। दा जेम्स बिथाङाबो बुङो ना, जेम्स बिथाङाबो बुंदों, सुथुरखौ माब्लाबाबो गोरलै होननानै सानना लानो नाङा, मिथिबाय? बेबायदि होननानै जेम्स बिथाङाबो बुंदों। ओंखायनो सुथुरखौ नोङो गोरलैयैनो फेजेननो हागोन, बे जेबो गैथारा होननानै नोङो माब्लाबाबो दा सान। बे सुथुरा नोंखौ मा समाव मा खालायगोन, नङा होमबा? नोंनि बेरेखायै जे बियो सिं मा प्लान बानायगासिनो दङ ना। ओंखायनो मा होनदों? रावखौबो गोरलै होननानै दा सान। सासे उन्दै मानसिबाबो बे उन्दै होननानै नोङो बेखौ माबानानै दोननो नाङा, नङा होमबा? नेवसिनानै दोननो नाङा। बे उन्दै मानसियाबो मालाबा नोंखौ खैफोदनिफ्राय बासायनो हायो, मिथिबाय? आरो बे उन्दै मानसिजोंनो मालाबा नोङो खैफोदावबो खोख्लैजानोबो हागौ, मिथिबाय? ओंखायनो रावखौबो उन्दै होननानै साननो नाङा, रावखौबो नंखायथार साननो नाङा। सासे गेदेर मानसियाबो सासे उन्दै मानसिनिफ्राय सोलोंनो गोनां माखासे
माबा थायो गियान थायो सासे उन्दै मानसियाबो सासे गेदेर मानसिनिफ्राय सोलोंनो गोनां थायो दा बिदिनो सैथान जानाया बांद्राय सैथान जानायाबो मोजां नङा होननानै बुंदों बांद्राय सैथान जाबालायनो खियाव गालायो दा नोंथांमोनहा जेबो गाज्रि दासान मिथिबायना आंथ' आंहालाय माखाय ना आं ना गेलेयोआनो ना गेलेनानै ना माबायानो बुंथ'ला खिन्थु आंनि चेनेलखौ गोबां नर्थ इस्टनि मानसिफ्रानो फुरा नर्थ इस्टनिफ्रानो नायो होननानै बुंबाबो गोरोन्थि जाया दै आंनि चेनेलखौ नर्थ इस्टनि मानसिफ्रा नायजोबो आरो नर्थ इस्टआव जाय दङ नर्थ इस्टनि जाय सापर्टारफोर बिथांमोनाबो आंनि भिडिअखौ नायबाय थायो दा बिथांमोनासो मिथिसिगौ मा सानदों मा सानबाय दङ आंखौ मिथिबाय थेवबो आं बिसोरखौ एड खालायबावदों मिथिबायना बिसोरखौ आं जेबो सानबावाखै आं बड'लेण्ड नाम लाबावदों मिथिबाय दा बे क्वार्टार फाइनाल मेट्सआव बबे टीमजों गेलेगोन बेखौ आं बुंनानै होनो नागिरदों दा जोंहा शिलं लाजं एफसिजों इन्डियान नेभि गेलेगोन आरो बेनि उनाव बड'लेण्ड एफसि जोंनि थाहैबाय बड'लेण्ड एफसि भार्सेस नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि बेनि उनाव डायमन्ड हार्बार एफसि भार्सेस जमशेदपुर एफसि बेनिफ्राय बेनि उनाव महन बागान भार्सेस इस्ट बेंगल बे आरो हेलौ दुरान्ड कापनि खेला नायनो मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोन फैलायबाय जारा फाग्लाया नोंथांमोनजों फंनैसो बाथ्रा सावरायनो होननानै गाबोननि थाखाय रेडि जाबायना नोंथांमोना टिकेट मोनासै आंहा मालाय नोंथांमोना टिकेट लाबाय खोमा बिराद नायनो गोसोमोन गाबोननि खेलाखौ खिन्थु टिकेट गैया दाबो मोनगोन ना मोनला बिराद सानबाय आङो माबा मोनसे राहायै मोननायमोनब्ला मोजांमोन दा जायफ्रा टिकेट लाबाय गाबोन आरामै नायहैदो आरामै माने ओजोंबोदि जिबायदि हुलुस थुलुस ना खेलाखौ बेबायदिनो नायनांगौ आरामै जिरायनानै नायनो नाङा एसे हाल्ला सिल्ला एसे दावराव दावसियावलाय एसे इन्जय खालायनानैसो नायनांगौ खेलाखौ होख्राव होस्रि खालायनानैसो सिरि नायनाय मोनसे माबा नङा बे आयदा नङा खेलाया जेसेनो होख्रावगोन एसेनो जोंनि देहायासो एक्सारसाइज जागोन होख्रावनाया मानसिनि देहानि थाखाय मोजांसो मिनिनायाबो मोजां होख्रावोब्ला मिनियोब्ला जोंनि गासै देहाया एक्सारसाइज जायो